खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय ना एसे सिगाङाव नोंसोर नुखाबाय जानांगौ आं एसे हाग्रासो एवफैदोंमोन दिनै गय बागानावहाय दा एवखांबायबो एवखांनायाथ' एवखाङाखै बिराद बुरजाथार जाय हक बाथ्राया आं मोननैसो बाथ्रायावसो एसे खोथा बुंनो लुबैदों जिहेतु जोंनावहाय दैदेनगिरिफोराना माखासे बुस्थुखौ होनो गोरलै नाथाय सिफायनो गोब्राब आंनि बेलायाव आं बुंनो सानाखै गुबुननि बेलायावसो बुंनो सानदों आं नाथाय जों माखासे बाथ्राखौ बुङोब्ला ना दाय नाङो बा माखासे खोथाफोरखौ बुङोब्ला बै सुबुंनावहाय नांहोयो ओमफ्राय बिथाङा जे बुंदोंमोन सोरखौ मेनसन खालामनानै सियाल बुन्दा होनना बुंदोंमोन हा बिथाङा लाजियाखैना सासे इएम जानानै दिनैहाय नंगौ आंनि बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादों ना सियाल बुन्दा होनना बुंनाया दिनै बै सुबुंखौ मा होनगोन नंगौना नङा रायजोफोर नोंथांमोना एसे बुंनानै बिजिरनानै नायदो सासे इएमनिफ्राय जुदि बेफोरबायदि राव गयोब्ला होनबा जों बे इएमनि सायाव मा सोनारगोन आरो मा भरोसा खालामगोन रायजो राजाया होनबा दिनैहाय बिथांनि न'आव मालाबा दिनै मेडियानि गेजेराव जुदि सोरखौबा ना बेफोरबायदि राव बाहायनो हायोब्ला होनबा दिनै बिथाङा न'आव थाङोब्ला मा बाथ्रा बुंगोन आंना बेसो आरोखि कुइसना रायजोफ्रा एसे कमेन्ट लिरनानै फोरमायहरलाय जेनेबा आंथ' दे सोरनिबा जानानै वान साइडेड जानानै बाथ्राखौ बुङो वान साइडेड जानानै बाथ्रा बुंबानो जे बिथाङा उमुक पार्टिनि उमुकनि ना बेफोरबायदि उमुकनि बेफोरबायदि खामानि मावो बेफोरबायदि बाथ्रा बुङो बै सुबुङा बै दैदेनगिरिया आंना बेसो सासे दैदेनगिरिनि खुगानिफ्राय जुदि सियाल बुन्दा होननाय रावा जुदि गयोबा बेसेबां गनायजाथाव आरो बे समस्थिनि रायजोफोरा बिथांखौ बुजिनो आरो सिनायनोबो बाखि गैला होननानै आं सानो थ' गोबां बाथ्रा बुंबावनो दङमोन बारा गोलाव बाथ्रा बुङा आं बेखिनिखौनोल' लाबोदों साननो गोनां जादों ओमफ्राय फैबावगोन जोंखौथ' आरो बिथांमोनाथ' बायदिसिना होनानै दोनखाबायानोसै माथो खालामनाय उफाय गैया एगेन रायजोनि नामावहाय खनसेबाव लाफिनबावनोसै माथो खालामबावनाय उफाय गैया बेफोरबो सोरबा सासेनि थाखाय मोजांनि थाखाय दामनायाव बा मोजांनि थाखाय बाथ्रा बुंनायाव बा आंनि थाखायसो मोजां सोरनिबा थाखाय मोजां नङा जानो हागौ गाज्रि जानो हागौ अनलि सासे सानैनि थाखायल'सो मोजां जानो हागौ खिन्थु 95% मानसि सुबुंनि थाखाय आंनि बुंनाया बिस गोनां राव होननानै आं सानो खारन इएम रन्जित बसुमतारी बिथांनियाबो सियाल बुन्दा होनना बुंनाया बेसेबां गनायजाथाव राव रायजो राजाफ्रा एसे बिजिरदो गावखौ बिथाङा बे बिराद महान साननानै लादों दा कड कन्डाक्ट नांनायावहाय बारा बाथ्रा बुंबावनांगौ दङ बुंबावगोन खिन्थु नैबे फंसे रावखौ रायजो राजाफोरनि सायाव हगारनाय जाबाय रायजो राजाफ्रा मा बिजिरो आरो कमेन्ट सेक्सनाव लिरना हरनोखौ दाबाव बिथांनि मथे बिराद महान आं बिथांमोनखौ बुंगोन 5 बोसोरल' नोंसोरनि साख्रिया सार्भिसा अनलि 5 बोसोरल' 5 बोसोरखौ लानानै नोंथांमोना बांद्राय थिफुदला दाखालाम रायजो राजाया मोजांब्ला नोंसोरखौ 20 बोसोर दोनगोन आरो मोजां नङाब्ला नोंसोरखौ 5 बोसोरावनो बोख्लायफिनगोन थ' बाथ्राया बेखिनियानो रन्जित बसुमतारीनि माखासे बाथ्रा बुंनायावहाय जुदि सोरनावबा देहायाव नांदोंब्ला खमाबा निमाहा बिखाबानाय थाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामना बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि